Belakang hambai, ini media orang bising tu, kaca TWF ni Faundation deh, TWF ni assignment ni chal, और जगह संगतिनी किला गुना पदो हॉल जों ब्लड डोनेशन कैम्प खाइलाय दङो चिन ब्लॉक नि सेक्रेटारि दक्षिण सादन बहुत थै रनि बागै रेडि खाइजाक अलरेडी योजाक बो थै थाङै दङो तै बिथिन अरो चिन अमे दङो yang निगो रेथिक सं थांखा अमा हाइके चिन जुबक रक चिन TWF नि बुरै रक खरकसानि लांमानो निजेनि थै रवै बासिरनानि ओ नाहर मुनो तैयै दिनै बुरै TWF अर्गेनाइजेशन नि आसाइमेन्ट नि सालो ओ हेल्थ कैम्प खाइजाखा ब्लड डोनेशन कैम्प खाइजाखा नाहर मुं काइसेनो जे चिनि बुरै रक ज तनि साइ सा काहाम तंनानि नांगौ हास्तेनि ज तुलु कुरना आं सारानि मुसुगो निरनि सा खाम तंनानि बागै जों सचेतन मांनाय सचेतन मारलायनाय सचेतन लायै जों बाहायके चिनि सा खाम तंमानो अमनो जों मासा तेवलायनाय कारण जों हेल्थ डिपार्टमेन्ट नि सहयोगिता नायावै गामि आमसायो गोबांमा चिनि बुखुरक चिनि ताखुरक रोगी सुगी ओंयै तमा रोगी ओं साइमेयारो अमहायरो गोबांमा तंगो इंगे जों हेल्थ डिपार्टमेन्ट बाय गोरोंबावै बरंनो सुबावानि बागै बे चिनि TWF नि वानसमो चिनि महाराजानि वानसमो हानि बांगैनि चिनि तिनि और जागा ब्लड डोनेशन कैम्प होनै खाइलायो इंगे जों जतनो वानसम लाइनि नांगौ उदैपुराव हस्पिटाल थांहा जिबि हस्पिटाल थांहा बा जेकुनु जागा बुरै रगनि डेलिभारिनि टाइम बा विभिन्न मेजर रोगी रग मै थांखा इंगे थैनि प्रब्लेम रग नुकजागो इंगे चिनि आमचाइनि लुकुराव आरो थांखा इंगे केबल साजानाय गोरोंबो जोंनो साखा इंगे जों बेहायनो अनेक समय थैनि बेबस्था रग डॉक्टर नो सावै नैनि ब्लड बैंक नि इंचार्ज नो सावै एरेन्ज खाइलायबानि र अनेक ताप मै थाङो हानि बांगैनो जों ताबक TWF नि आसाइमेन्ट नि सालो बनो वानसौयैनो जों ब्लड डोनेशन कैम्प खायो जाहाथे चिनि आमचाइनि चिनि लुकुराव थै नांखा हिंके जों बरंनो थै सहयोगिता सालायै बरंनो सुबा लायमानाय जा गानि बांगै बनो नाहरनि जों अरनिगो ब्लड डोनेशन कैम्प खाइलायजाखा जतनो आं हायनो हाय पाइथागो सानानि मुसुगो निरनि हेल्थ चिनि सा खामनो जों काहाम वानसौ मुं नि बिसिंतै सचेतना नारगलायनि बांगै जतनो सातेव मुं नालायदेने इंगे आसो नोंसों जतनो हामबाय बेलाखे हामबाय दिनै चिनि TWF नि फिफ्थ फाउन्डेसन देव दिनै जों थांनायाव जों वान खाइलायखा जे प्रग्राम नालायखा हखम ददम खायो हल प्रग्राम मा खायो दसा मुंबाय मोसा मुंबाय खायो जों प्रग्राम रक खाइलायबो हाफानो ताबलनि जे ताखलायनि ताबलनि बसर बिनि व हिखेनो जों तेकिसा आलका के खाइलायला बाहे खाइलायखा हमले जों जेकुनु पारा आमसाइरव जों रुगि सुगिखौ फालायला लायला जों हस्पिटालाव थांलायला हिंके जों कुनु समायाव चिनि थै मायार अमहायर खेफानो बरंनि तेकिसानि बिसिङाव जों मोथां नारगमालिया अमहायरंबो थै क्राइसिस ब्लाड बैंक मानि समायाव हिंके हानबांनो बनो मासावबोनो जों चिनि बुरै रक जे तिनि TWF नि प्रग्राम जों ब्लड डोनेशन खालायसिना हिङै जों डिसिसन लालायबै दिनैनि अ प्रग्राम जों ब्लड डोनेशन खालाय दंखा इंके ता नायनायदि यां चिनि नरनि बिदिनि बिसिंतै नायमावो ब्लड डोनेशन खाय तमनि जारा सरि सुस्थ दंनाय र बर रवै दङ इंके चिनि उ बायरेव रूमनि बायरेव हलनि बायरेव बहायनो हेल्थ कैम्प खायजाक दङ निनि जत शरीर BP बा सुगार जेकुनु टेस्ट खायजाक मानु बायरेवबो अमहाय चलाय दङ इंके हानि बांनो दिनि बेलाखे खासरां हासि जों थैबाय चिनि थैबाय खरकसानि थैबाय जों ते खरकसानि लांमानो जों मोथाङै नारगमाव ए अमहाय इंके हानि बांनो बेलाखे खासरां हामबाय